गायनो थाखाय बिराद मोजां जाबाय ने कुनु कमप्लेन गैया कुनु बासिनो हाया बिराद हेल्दी जाना दङ नै बिराद साइजनि जाना दं फुलिफ्रानो पेकेट साइजआबो गिदिर दंफाङाबो गिदिर गिदिरथार जाबाय ने नै चकलेट फुलि लांनो रेडि खालामबाय दं नै लोगोफोर चकलेट फुलि लांनो नागिरदों गोजौ गोजौथार जाबाय थाबैनो लांफैदो जायफोरनो नांगौ नै बुहुद हेल्दी सोनाय जाबाय हाइटखौ नाय नै गोजौ गोजौथार टोटेल प्लान्टफोरा नै लांफैदो थाबैनो नैबे हाइब्रिड साइन्टिफिकेल नेम CT40 केरेलियान 1 2 3 4 40 हाइटआ थिगानो दं नै दंबावो मोजां मोजांनो फुलिया थाबैनो लांफै थाबैनो लांफैदो लोगोफोरनि नै बजाय होबाय बाइकआव लडा हेभि जाबाय Mana gansiyane Ro. Oh. Let's cut sih kok. Oh, udah. Oh, dia. Sana last tang.